माने ला खुरायाथ' भयंकर जाबाय ओरैहायथ' ओरै माइ गायग्राफ्रा खुरख'जोबखाबाय गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर सहाय होनो हायोबा बे जोब्बायना दा 5 बोसोरनि उनावसो फैगोन माबा भट नायनो खुगायाव सिनि लगायनानैसो बुङो नैबेबो थांबावसिगोन नै सिंजों जाजोब्बाय बेखौ माथो नायफैबाबो हाखौनो जेबो प्रटेक्ट होफैया बे रिकुवेस्टखौथ' माबा खननै खनथाम जाबाय लाबोगोनल' बुङो ओमफ्राय गैया मारै जाबावनांगौ आफा गभर्नमेन्टआनो थैखो ना माखो भट बिनायावल' नांगौ जायो दा बेखौनो बुंगासिनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअआव दिनै 28 जुन रबिबार सानडे ओमफ्राय डिउटि गैयाना बेनि थाखायनो एसे बेरायफैदोंमोन माने मर्निं वाकआव फैदोंमोन आं ओमफ्राय ओरै निज्ला पिकनिक स्पटआ नै माबायदि हाग्रा दुजोबनानै दं ओरै जों दै देरबोदों नै बे दैया नैबेजों दालां जायोमोन बे स्पटआ सोलिबा आरोखि कमिटि गैयाबा नै माबायदि जानानै थाजोबो कमिटि थाबाथ' फोसाबो मायो आरोना ओमफ्राय सोर फैयो मा खालामफैयो रावबो मिथिया रावबो डिउटि होग्रा गैलाना गोबां बायदिसिना लेथ्रा खोनायो आरोना बे बायदिसिना बिजि थुग्रा माबा एकदम बेफोरो फैयोनो बाहाय बेफोरबायदि इनफर्म एसे मोन्दों आरो दा जोंनि ओरै सेंग्राफ्राबो सम फैनानै एसे डिउटि खालामफैदों दा हमनो मोनथ'वाखै हमनो मोनबाथ' जागोन घटनाया माने ओरैजाय मोनसे गामि दं नांदरबारि बे बारनानै ओमफ्राय ओरैजों दङ निजलागुरि दा ओरैनियाबो एसे सम फैयो आरो ओमफ्राय सौग्रावथ'वाखै माबायदि हालोद नै बथल गोबाय दं अबेबा ओमफ्राय अबेबा बे सोबग्राया बथलाव बानायनाय फावथेनजों बे दङ माने बेलेग जाथिजों एकदम फाग्ला खालामजाजोब्बाय बिसोरथ' सालुना बेलेग जाथिया बिजनेसल' बिसिना माने एसे लाफ्लाबाय माबाय जेनेबा सोबफाबाय इउज खालामफाबाय ओमफ्राय फाग्लाया सोर जायो जोंनि बर'फ्रासो जायो बर' फिसाफ्रासो बर' गथ'फ्रासो फाग्ला जायो दा ड्राग्सनि केसाव बिराद बरबाद जाजोब्बाय जोंनि बर' लाइमोन गथ'फोरा दा माब्रै मा सलिउसन दिहुननानै माब्रैहाय बेखौ फोसाबलांनो हागोन आंथ' एकदम टेनसन जाबाय दा बयनिबो गामियाव एसे दंसै माने सानै साथाम एरबाथाय साननानै लादो एरलांबाय थागोन आरोखि बियो बिराद गाज्रि बे केसा बारायलांगासिनो ना दा जोंनि बर'फोरा बिराद बर' लाइमोनफोरा बिराद गोदोसोनानै दंसै ड्राग्सआव सोरबा रिहाबाव हैयो ओमफ्राय रिहाबावथ' दोनबाय थानो हाया थाखा फैसानि प्रब्लेम ना स' बेफोरनि सायाव मोनसे भिडिअ लाबोगासिनो आं दिनै बेखौ रायलायथ'ला आं दस्रा भिडिअ लाबोगोन नै दैया एसे रानबाय फुङाव माने बेजोंबो गाखोदोंमोन आरो बोहैबोदोंमोन दैया दा एसेल'सै बैयाव नायबानो जाबाय नै नोंथांमोना रानबोबाय ओमफ्राय बैयावबो मोननै गावहैबाय दैया फारनै लामा जाबाय नैबेजों फारसे थाङो नै ओमफ्राय ओरैजों फारसे बेखायनो ओरैजों बारा खुरखानायनि चान्स गैया आरो माने प्रेसारा खम जाहैबाय नालाय ओमफ्राय हौरै बे स्लुइस गेटआबो राननाय जाहैबाय दा बेखौ होथेयाखै आरो होथेयाबाबो दैया हौरैबो बोहैलाङो आरो देखायलांगासिनो आं नोंथांमोननो नै बेजोंबो गेलेमलायदोंमोन थास'आ दा एसे रानबाय अरे बाबरे अयथासार गोथौ जाबाय बाहायबो नै बेहाय मोनसे प्रब्लेम दङ ओरैजों नांदरबारि थाङो आरो ना नांदरबारि गामि दंहैयो ओमफ्राय ओरैजों जाबाय निज्लागुरि गामि दा मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जाहामेलाया नैबे दालां खमसे खम बेखौ गभर्नमेन्टआ एसे नायनानै बानायना होदो बा हरदो लामायाथ' खब्रै खारजायो एसे फुरनांगौ आरो मेनानो बे दालां माने एम्बुलेन्स बायदिसिना हाबजाया आरोखि एम्बुलेन्स बे खब्रै गारिफ्रा हाबजाया टट'आबो बै गिदिरा गुफुरा हाबजाया फिसा साइज टट'आ बेल' हाबजायो आरोखि फिलफिलिया बेखौ बानायोबा बिराद मोजां जागौ गथ'फ्राबो स्कुलाव थांनो मानो दिगदारथार बे औवानि हेबनानै बोसोरे गामिनिया औवानि हेबो आरोखि अ बाइसाब होस अयथासार प्रेसारखानै पस्टआथ' जाजोब्बाय बिसोर नै फुराना पस्ट कमप्लिट जायाखै बिदिल' मावनानै दोनज्रांबाय आरो बाहाय पस्ट दंजोबो नै जास्ट दालांल' लुनांगौ आरो बाहाय दंखाजोबो बिनि सायावनो औवा जेंलाब दुमबाय थायो आरो
खमसे खम एम्बुलेन्स हाबजानाय विंगारफोर हाबजानाय बानायबाबो बिराद मोजां जागौ गथ'फोर स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो सोरबा लोमजागोन साजागोन ओरै सावथाल गामिजोंसो सावथालफाराजों गिदिंनानै थांनांगौ आरो बिराद गोजान जायो गैयाबाबो 12-13 किल'मिटार जायो आरो ओरै गिदिंनानै सान्थिफुर थांनांगौबा ओमफ्राय बेजोंबा जास्ट 3 किल'मिटार होनबानो ओरैजाय मेन रड मोनहैबाय बेसेबां डिफारेन्स जाहैनाय बेखौ जुदि गभर्नमेन्टआ हरोबा आं मिडियाफ्रावबो कभार खालामनाय नुगासिनो बेखौ गामिनिफ्राय बयबो रिकुवेस्ट खालामदों गभर्नमेन्टखौ मावना होदो मादो होननाय स' मावना होयोबा बिराद मोजां जासिगौ जायखिया गभर्नमेन्टखौनो रिकुवेस्ट आरोना दा सोरबाया UPPL ना खोनाबा BPF सरखारनिसो मानोथो मावाखै बिसोरलाय होनलायगोन आरो दा BPF ना नायदोंबा नुदोंबा बुंलायगोन सोरबाया मानोथो मावाखै 5 बोसोराव होननानै नै बिदि लुफ्रामजोबखाबायमोन नै माने 30%सो खामानि जाखाबायमोन आरो ओमफ्राय मेन प्रब्लेमा बेल' नङा नैबेबो अ भाई साहब अयथासार प्रेसार नै ओरै एयारपर्टआबो खुरखादलाजोब्बाय थांनाय मोनायाव अयथासार अखा हादोंना साहा भुटानाव ओमफ्राय गेलेफु टाउन जि बे गेलेफु टाउन भुटाननि टाउन बर्डार एरियानि बेथ' लोमलाजोबखादों नायलाय नै होथेबानो गाखोखागोन आरो बियो बे गेटखौ होथेबानो दा होथेयाखै खुला हगारजोबनायसो होथेबाथाय साजों उसिखागोन बियो अयथासार प्रेसार ना माबायदि प्रेसार नै वाव बैजोंनो खुरखानाया नैबेजों आरो मोसौफ्रा नै खानो जायगा गैलालाय दैलां जाबायना ओरै रानबायदां नै एसे एसे फाथोआ नै आं बेखौ बारनानैसो थांनांसिगोन बाहाय सेन्देल खुनानैसो बारनांसिगोन आयौ नै सेस गैला खुरखालांबाय नै बिसिमोन ना बियो खावसेयानो थांबाय नै आयौ गोलैगासिनो बाव हनै हनै ला थोच नै फंबायमोन नि मोननो गैला खुरखानायाव माइ गायनानै जाबा सेस रसा नांसिगोन दिननिफ्राय दै देरबोनानै जारला जाबायना आवगोल बेजों नङामोन ना दैनि लामाया बैजोंसोमोन ना देग्लाय बेजों फैबाय नै खुरखागासिनो दाबो गोथै मानसि गोथै फबग्रा दंला बेयावनो बिनि सेस लांजोब्बाय बेहाय माइ गायग्रा हा दंमोन गैला बेबो लांजोब्बाय नै बेजोंमोन आरोना गोथै फबग्राया ओरैजोंसोमोन नै बेजों गाखोनानै थांदों दैया ओरैजों सेस भुटान इन्टारनेसनेल एयारपर्टनि गोजा बे हाया खुरखाबोनाया आंनावसो नै नांलाजोब्बाय गोलैगासिनो ओरै थांगासिनो नैबे बैग्रि बिफाङा थांसिगोन लासैनो ओरै सौगासिनो ना दैया गैला नै खुरखालांजोब्बाय डाइरेक्ट नैबाव प्रेसार जाफैबायना बेयाव सौफैबाय दैया दासो गोलैलायबाय नैबेहायबो गांलाब गांलाब थांगासिनो माइ गायग्रा हायानो सेस जाबाय दा नैबेबो थांबावसिगोन नै सिंजों जाजोब्बाय बेखौ ओरैजों जालांसिगोन बे दै लामाया ओरै बै नांदरजों नैबेजों थांजोबखासिगोन आरो बैग्रिया अ माय गड नै बिदि गोलैयो गांलाब गांलाबल' थांखायो नैबो थांसिगोन नै मारै जाबावनांगौ देग्लाय हिनजाव लानांगौआ माइ गायनानै मोनजाला देग्लाय फुरा रसा नांखासिगोन गभर्नमेन्टनाव माबाफोर रिकुवेस्ट बेखौथ' माथो नायफैबाबो हाखौनो जेबो प्रटेक्ट होफैया बे रिकुवेस्टखौथ' माबाव मोनबालाय मोजांमोन मेरला बार माबाबाय नामा प्रटेक्शननि थाखाय होबाय नामा खननै खनथाम जाबाय लाबोगोनल' बुङो ओमफ्राय गैया रावबो लाबोआ ना लाबोआ ओरैनो थगायनायल' मा बुंबावनो दा नै बिदि जेन'बा प्रटेक्शनफोर थायोमोनबा बैयाव दानोमोनबा हरैजाय थांबा दैया बेजों एकदम सेफ जाबायमोन आरोखि हाया ओरैनो खेथि मावग्राफ्रा खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो आबाद मावग्राफ्रा ओमफ्राय बेफोरबायदि समावनो आरो बे मावग्रा
हायानो लस जाबावोबा बेहायथ' मावबाय थायोना बोसोरे गायोना माइ बाहाय बोसोरै गायबाय थायो बोसोरे माइ गायो ओमफ्राय दा बेनो मोननाय नंला देग्लायथ' लससो जागोन ना बेयाव गायोबा गैखाला बे देग्लाय थाया बे सेस खुरजोबखागोन बे आरो दिनैसो दै देरजों फोबावनाय बेयावनो बिदि जादोंबा आरो दंबावो देरबावगोन ट्रेक्टर गैया दिनै सालायाखै मानो गैया जाखो दै देरदों आच्छा आच्छा एवजायानो एवजाया बेयावबो नोंसिना दं बेहाय बेयाव साहा खुरखाया गैया नोंसिनिथिं एसे थांबाय बैयो नामा बै फाथो फोनाया नैबे बै बैग्रि फिसा नुहुरनाया ए खुरखाबायद्रा खावसे नायलाय माबायदि बरबाद जाजोबखो माइ गायग्रा दुब्लिया खम दुखु नांथाव बियो ओरैनो आबाद मावग्रा खेथि मावग्राफ्रा खमायनिफ्राय खमायलांजोब्बाय ओमफ्राय दा बिदि मावबाय थाग्रा जायगाखौबो बिदि खुरना होयोबा मा जाबावनांगौ दे नै बाहायथ' हालेवखाबावबायसोमोन नै थांजोब्बाय खावसे खाहारायबायमोन बाहाय मारै जाबावनांगौ आफा बिदिजों माथो खुरखाजोब्बाय खाहारायबायमोन बियो माथो गभर्नमेन्टफ्रा नायथारा गभर्नमेन्टआनो थैखोना माथो नायफैया ने बहत बिनोबाल' फैयो दा महर बिनायावल' नांगौ जायो औ दा बेखौनो थगासिनो माबायदि जाजोबखो नै खाहारायखानाया बेखायनो पाब्लिकफ्रा रागा जोंबाय बेफोरबायदिखौ नायैनि थाखाय आरोना मेना मा डेभेलपमेन्ट जानांगौ गामि सिङाव बांसिन फकास खालामनांगौ गामिखौसो नङा होमबा गामिनि जाम्बा जाम्बि आबै आबौफ्रासो होयो नालाय भटखौ रागा जोङो नै होस बेबो थांगासिनो नै डाइरेक्ट बिनिफ्राय ओरै दहला जाबोबायना ओमफ्राय बाय सौबाय बिनिफ्राय ओरै सौलाङै बैयाव हा गुरैना बैजों बेजों एसे गोरा टाइप हाया होस गोलैगासिनो नै ओमफ्राय बैजों बांसिन खुरहैबाय आरो हा गुरै साइडजों हाब्रु नांजोब्बाय नै नोंथांमोनहा भिडिअखौ बिसिम नायदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गभर्नमेन्टनिसिम सौहैयो बेफोर भिडिअआ गामिया जाबाय निजलागुरि नैबे स्लुइस गेटआनो पिकनिक स्पट जाग्रा स्लुइस गेटनि साहाजों आरो बियो बिनि खर'जोंहाय बिदि खुरबाय आरो नै माइ गायनो खाहारायखानायानो थांजोब्बाय शेयार खालामना होदो नोंथांमोनहा भिडिअखौ जाहाथे जाय मानसिया नुनांगौ बेखौ नुहैयो लासैबाबो एसे खस्थ' खालामनानैबाबो शेयार खालामना हो दिनै रेस्ट लानायनि टाइममोन आंनाबो ओमफ्राय रेस्ट लायालासिनो भिडिअ बानायनो रिकुवेस्ट फैनायखाय खालामफैदों आङो बेखायनो नोंथांमोनहाबो एसे खस्थ' खालामनानै शेयार खालामना हरबानो जाबाय ओइ हिनजाव लानांगौआ बोरै जाबावनांगौ हायानो खुरखाजोब्बाय माथो गैला ओमफ्राय गभर्नमेन्टखौ माबा हाम्बल रिकुवेस्ट खालामनो सानदों नामा गभर्नमेन्टआलाय जेबो होआलै 5 बोसोरनि उनावसो फैगोन माबा भट नायनो माथो मा होनो इलेक्सन टाइमबा फैयै मोजां बुंफैथारो बुंनांलाया सिनि लगायो माथो बाथ्रायावलाय खुगायाव सिनि लगायनानैसो बुङो फाग्ला माथो गोबावसिनो बेखौ मा होनोमोनलाय एप्लिकेसन बायदिसिना होनाया गोबावसोलै माथो जाया होबाबो 10-15 जनसो नायफैबाय थायो नायफैनायाबो प्रटेक्सन बानायनो थाखाय औ ओमफ्राय जायाना मेसेंनिफ्राय नायफैबाय दं नै खुरलायबाय जाया दा मेसेङावनो नायफैदोंमोन मेसेंनिफ्राय नायफैबाय थादोंना 5 बोसोर दाबो बोसोरसेयानो जायाखै सरखार फैनाया फाग्ला 5 बोसोरनि उनावसो नायफैसिगोनलाय बेखौ मा मोनदों मोनबायलाय एसे ओमफ्राय बे हा खुरनायखौ माबा फंनैसो बुंगोन नामा दा हा खुरनायाथ' भयंकर जाबाय बे ओरैजों थांनांगौबाथ' थुक्राझार बेंटल साफा जाजोबगोन ओरै निज्लागुरियाबो थांगोन गामिया ओमफ्राय ओरैहायथ' ओरै माइ गायग्राफ्रा खुरख'जोबखाबाय ओमफ्राय गभर्नमेन्टखौ माबा हाम्बल रिकुवेस्ट गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर सहाय होनो हायोबा आंनिसो रिकुवेस्ट थाबाय आदसा सरखारनाव हायोबा माने गामिनि रायजो राजानि थाखाय सुबिदा जागोन माबाफोर मोनसे JCBफोर जावखैना होफैयोब्ला दाथ' बे स्लुइस गेटआबो जारला जागोन बे जुदि खुरलांनांगौबा दाथ' ओरै साइडजों थाङोबा बिराद दिगदार जागोन ना स्लुइस गेटनि साइडजों थाङोबा दैया औ बे स्लुइस गेटआबो थेनानै लांनो हानाय नङा बे जुदि ओरै खुरनांगौबा दे बेजों खुरनानै ओरै फैनांगौबाना दैया बिराद झामेला जागोन जुदि बे खुरबोथारोबाना
नैबेजों थांगोन आरो दैया बेजों गाखोलांबाथाय ओरै लागायलांजोब्बाय औवा बारि बायदिसिनाफ्रा गयबो दंबावोसो बैयाव आवगोलावहाय माने दा बिदि हा खुरखालांबाय बरबाद जाबाय नङा होमबा दा सासे बे हा मालिकनिल' बरबाद नङा बियो जोंनि बड'लेण्डनिनो माने लस जायो नङा होमबा सोरबाया सानगोन आरो ना सेलफिसफोरा ओइ मालाय खुरजादों मा नांजादों नङा होमबा दा जोंनि बड'लेण्डनिनो लस साननानै नायोबा आरोखि ओमफ्राय आरो बेबो माइ गायग्रासोबाव माइ गायनाय माने खेथि खालामग्रा मानसिफ्रानो ओरैबायदि खम जाबायना बयबो कम्पानियाव खामानि मावनो खारबाय बयबो गारि सालायबाय सोरबा टट' बायनानै सालायबाय सोरबा ड्राइभार जाबाय दा बेफोरबायदि बाहेरायाव खारै खारै माने आबाद खेथि मावग्रा मानसिफ्रानो बिराद खम जालांबाय ओमफ्राय दा मावबाय थानाय हाखौ बिदि खुरोबा मा जागोन दा जोंथ' माइरंफोरखौ बे माइ गायैफ्रा बायनांगौसो जायो माइफोरखौ बायनानैसो जायो नङा होमबा दा माइ गायग्रा हायानो बिदि जायोबा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ आं मा बुंनो नागिरदों स' बे ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय आंनिफ्राय हाम्बल रिकुवेस्ट आरो ना अननानै बे भिडिअखौ शेयार खालाम स' बावनो फोजोबनोसै बे भिडिअखौ जय बर' हारि